खन्थाइनि मुं मोगथांफोरा मोगथां नंलिया। मोगथांफोरा मोगथां नंलिया, मिजिंफोराबो मिजिं नंलिया। थांखिफोरा थांखि नङै बायदि गिलु बालु सिमांफोरा बुखारलांबाय। सिमब्रेनाय बारजों सिलिंखार जालांबाय सुबुंनि आंगो सिनायथि गुबै थं। मिनिनाय रंजानायनि महरा सायनासालियाव माब्लाबानो सिरि सिरि गोमाबाय बुहुमाव। हारि हादोर दोहोरोम गोमाबाय, सैथोनि गोसोफोरा लोमजाबाय। गोथार हांफोरा लामा आन्दायनांबाय। दावहा फोथाराव उदांस्रि बिग्रायखांनानै जानजि खाफ्रादों बेंगुरा बुब्लि। फोथायखेबस'नि बिसम्बिफोरा मिनिदों मालायनि लामाजों लाइमोन आगान। फोलानाय जिउनि सोरांखौ लाखुमानाय।